गिबियावनो नाथुर आं नोंनो आंनि मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आच्छा मासे गोदै रावजों बुंहरदों नोंलाय फाग्लायालाय। र' एसे फरायना नायबावनि आङो। नों अनजालुखौ आं खनसे लोगो मोननायावनो फाग्लि बादि जाखादों। बवा बे फाग्ला गथ'आ लेखा फरायनानै माखौ मिनिबाय थाखो बेलाय? र' थांनि आं खाथियाव। नाथुर बेथा माखौ मिनिबाय थाखो नोंलाय लेखा फरायनायालाय? ओइ बाबा बोराय मानसिफ्रा बिदिखौ खोनासंनो हामा, नोंस्रा बोरायबाय। मा हामा बेलाय? हामो बिफा हामलायलायो मा बाथ्रा बेलाय? देलाय खिथालाय खोनासंनायनाव। लाइजामसोलै बाबा लाइजाम। आंनो आंनि गोसोथोनाया आंनो लाइजाम हरदों, बेखौसो फरायगासिनो दं आङो। साला बिजाब फरायनो नागारै साला गोसोथोनाय लाइजामसो फरायगासिनो बियो। माबायदि गथ' जागोनलै बेलाय? गोजां मोननाय बोथोरावलाय सोर लेखा फरायनांगौरा बाबा। बिदिब्लालाय बे लाइजामखौ मानो फरायदों नोंलाय? थै नोंबो बुजिथारालै। लाइजामा बेलेग लेखाया बेलेगब्रा। आंहा गोजांनाय खारगौबा लाइजाम फरायदों, बेहा माबासो बुंहरबावदों। बिजाब फरायबा गोजांनाय खारा आरो आराम बस्था बनानै अर सायनानै आरामसो फरायनो हाया नोङो? रोंगोन नों बिदिजों लेखा बेथा। रोङाबाबो अरजालै, फिसा सासेल'खा आंहा, सिन्था गैया आंहा। बाबा नों न' सिङाव थांदोब्रा, आंहा लाइजाम फरायनायाव एसे उसुबिदा जायोना, बिफानि सिगाङाव फरायनांगौआ। नोंखौ र' दासो मोनगोन आं बेथा। नोंनो दरसे बेदर दोना आं जाजोबगोन आं दिनै। दोनाबाबो अरजायालै, सिन्था गैया, आं बेदरजोंल' गैया आंहा, गोसोथोनाय मोनखाबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना खालि आंनि भिडिअखौ ओरैनो नायनानैल' थाङोना? बेनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोनो गोसो जाला। नोंथांमोना आंखौ सापर्ट होआ नालाय, बेनिखायनो लाबोनो गोसो जाला आं। गुबुनफोरखौ मदद होनाय बायदि आंखौ मदद होबानो जायो। आंबो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन ना लोगोफोर। जिखुनु लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय बिदिनो एसे गोलाव लाबोनो नाजासिगोन आं। नोंथांमोनहाल' आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।